गोदानै जिहेतु आसाम सरकारा बिबान लासिगोन आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौ जों खावलायनो लुबैयो जाहाथे जोंनि जि बड'लेण्डआव बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव जिफोर आद्रा थानाय खामानि जेरै बाउन्डारि बांहोनाय गामि सोसननाय लोगोसेयै संबिधानिक जे एमेन्डमेन्टनि सायाव आसाम सरकारा राहा लानांगौ पार्लामेन्टनि एमेन्डमेन्टखौ जाहाथे 125 एमेन्डमेन्टखौ बिथांमोना मावनायाव मदद खालामगोन आरो बेबादिनो गुबुन गुबुन जोंनि भेन्सार स्कुलनि जेंनाखौ समाधान खालामनायाव बड'लेण्डनि जे आयेन पास खालामनाय जिखौ लानानै 6.3 नि इमप्लिमेन्टेसननि बाथ्रा दङ जाहाथे बिथांमोना गोख्रैनो बेखौ मावफुंगोन होननानै जों मिजिंथिबाय आरो बिदिनो गुबुन गुबुन जोंनि जे फसंथान गायसननाय सोलोंथाइ दावगाहोनायाव आरो गासै आसाम सरकार आरो मिरु सरकारनि जे बिटिआर गोरोबथाखौ मावफुंनो गोनां आद्रा थानाय जाहाथे बिथांमोना बयबो जाहाथे बड'लेण्डनि आरो आसामनि गासै एमएलए मन्थ्रि जाय बिथांमोना बिबान मोनगोन जाहाथे गासैबो बर' माहारिनि आरो गुबुन गुबुन एनडिएफबिनि जाय बिथांमोननि केस उइथड्रलनि खोथा दङ आरो बायदि बेबादि माखासे जुजिनाय थासारि दंबावो आयेनिक भाबे जायखौ आसाम सरकारा मदद खालामनांगौ आरो जायनि सायाव जोंनि बड'लेण्डनि बा बड'नि जायफोर एमएलए मन्थ्रि मोनगोन बिथांमोना जाहाथे बेफोर बिथिङाव नोजोर बोनानै माहारिनि दावगानांगौनि थाखाय आरो जोंनि आसाम बा बड'लेण्डआ दावगानांगौनि थाखाय बेफोर समाधाननि लामाखौ बरनगोन जों नोंथांमोननि गेजेरजों दिनैहाय गोदानै बिबान मोनगोन बा आसाम सरकार दागोन बिथांमोनखौ जोङो खावलायहरो।